हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानैनो एसेब्लाबो हमना खादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्ट्रेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय बर'नि मोनसे गोदानै रिलिज जानानै थांनाय आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' लोगोफोर जाय सावथुननि मुङानो जाहैबाय रैखाथि दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जाहा रैखाथि आबुं बर' सावथुनखौहाय एज ए फिल्म एन्ड प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय मैयाहाय रिलिज खालामनानै होनाय जाबाय दे लोगोफोर स' बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे रैखाथि आबुं बर' सावथुननि एपिसड 1 भिडिअखौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो एज ए फिल्म एन्ड प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो नङा होमबा बे रैखाथि आबुं बर' सावथुनखौहाय सोर सुजुदोंमोन होनोब्ला सनालि गयारी बिथाङा सुजुदोंमोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जाहा बे रैखाथि आबुं बर' सावथुनावहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों होननानै बुङोब्ला मोगथांजोंनो लोगोसे सनालि दे लोगोफोर आरो लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे गोबां बेयावहाय गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर थ' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे रैखाथि आबुं बर' सावथुननि एपिसड 1 भिडिअखौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो एज ए फिल्म एन्ड प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय नायहैदो दे लोगोफोर आरो लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिपशननि गेजेरजोंहायबो आं लिंक होनानै होदों दे स' नोंथांमोना बे लिंकजोंबो रैखाथि आबुं बर' सावथुननि एपिसड 1 भिडिअखौ नायहैनो हागोन स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट होनायनि नटिफिकेसनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैनो हायो दे लोगोफोर